ओइ नोंहा दाबो जायाखै नामा सोरांब्लानो मबाइल जाबायहाय बे थोरसिफोरा सुफैनांला ओंखामफोरा संफैनांला ए दिनै खनसेखौनो संनो हाला नामा आं हाबा जायोब्ला सोर संनायखौ जानो नोंलाय बिदिब्ला अरानो अरदाबावनो जोंनाय नङा खोमा बिदि आखलब्ला दानो जाखानांगो देनां बिरगलांब्ला मोनजानाय नङा सोराङाबानो हामथारसिगौ सानलायलांसैहाय आं माला सोंहागो बेखौसो सानथांसैहाय आं सोरांबानो खालि खामानि हालाले आं बिसोरनि दावरावखौ खोनासंनो बेबो हाबाफोर जालाहैबा हामसिगौ सोरांबाथाय खालि खामानिनि दावराव नोंबो अमा बुन्दा बायदि उरु जाग्रासै खामानि दामानि जेबो रोंलिया आंहालाय मानो खामानि मावनांगौसै नोंसोर थानायावलाय बारा खामानिनि दावराव दादासैलाय बिहामजोखौनो लाबोना होफैनोसै आं खामानिफोर रेजें जानायनि जाया आङो दानि बिहामजोफोरनि खामानि मावनायखौ गोदान समावल' हाबा जानायनि साननैसो उनावनो जुदा जानायनि खोथा फैगोन नै बिदिनोलाय नोंसोरना बाथ्रा गासैबो बिदि नंजोबाना नाङा आंनो बारा खोथा बुंबाय थानाङा बै बना एसे सिंख्लैहैथां आयै आंनि दखनाया हेलो हेलो जाम्बि बे मालायनि स्टेटासखौ स्क्रिनशट खालामनानै बिदि स्टेटास होलाबायो क्लास बे हारसाफोर दानाय दख'नाखौ गानबाय दादु जायो हारसाफोर दानाया गाना जाबाय माला सुमिलानि बिहैबानोबा मैयासो बायना हरदों नोंहासो जेबो हरा दा आइया जाम्बि हरगोन ना उनाव हरगोन फुजानि खाथि सफैखानोसै खनसेनो गांथाम बायनोसै नाङा आंनो बै बारावनोबा फुजानि नामाव दख'ना गांसे बिनायखौनो हरासै नों थैस बे आंनाव बे आबौ लान्थायानो गैयाब्ला माजों हरनांगौ आंलाय नोंनावलाय गैयानि सारा माथो दं मालाबा बिदि गैया होननायावनो गैया जालांसिगोन नों आइया गैया नोंलाय गैया होनबाय आंहा मा अबस्था जानानै दङ मानसिया थुरसि लानानै बिबायनोल' बाखिसै मिथिखागौ आं नोंखौ जालायबाय खोमाया बागथाबथालायबाय मा खोथा मोनना लायज्रायबाय थायो लायज्रायबाबो खोथायानो जोबा नामा ओइ आइ रायबायहाय आं दाहरगोन दे औ दे दे साला बे सुवा थेंनाया माब्रै हिनजावनो दख'ना बायलायनांगौ मा मावनानै साला जिउ लोंहोनो थुंगा हिनजावनोबा दख'ना बायलायनानै हरनो हानायनि गोहो दं बेहा र' बे सालाखौ थेंना ओइ थेंना ओरैखिसाय मोजाङै खोनानोलाय ओमफ्राय गावखौनो बिसि गिदिर माहाजोन सानखो नोङो जेन'बा हाब मा माहाजोन गोरिबनि खोथा जालायखोब्रा बुजिनो मोनासैलां साला नोंना गोसो थोनाया सानफ्रामबो वाट्सएपआव दख'नानि लंपेन्टनि गस्ला गाननाय जोमनायनि जानाय लोंनायनि स्टेटास होबाय थायो नों बिदि हिनजावखौ स्टेटास होबाय थाहोनो नाङालै नोंना एसे उसुबिदा जायो ए बेखौसो बेखौलाय आंबो नुखायोना माथो जाखो साला नोंनि गोसो थोनायनि स्टेटासखौ आंनि गार्लफ्रेन्डआ नायै सानफ्रामबो आंखौसो दिगदार खालामबाय थायो हा गावनि मबाइल गाव स्टेटास होदों नोंहालाय मा खिसिबाव अर नांजाखो साला गावहा दंजायोथ' ओंखायनो दुगाथार साला लोंनो बिबा जाहोनो थिनब्ला जेबो जाहोनो लोंहोनो फैसा गैया नोंहा हिनजावनोबा दख'ना बायलायना हरनो हायो नोङो बेलाय आंनि गोसोसो दा नोंहालाय मा नांजालाबायखो नांजानायनि बाथ्रा नङालै थेंना बियो
हा नोंसोरो मा हरलायो हरलाया नों मा हरो दख'ना हरो ना जाग्रा हरो हरलायबाय थाब्रा मा सामफ्रामबो हरनाय मानि स्टेटास होबाय थानाय बेलाय मबाइलावलाय औ हेलौ बिमा औ थांगासिनो दे औ दे आरो बहा थांनो नागिरदों दाखालि 100 थाखा लाथ'नाया होलांदो औ आरो बहा थांनो नागिरदों दाखालि 100 थाखा लाथ'नाया होलां न' आं बेसेबां गोरिबद्राय नङालै नोंजों बे सानफ्रामबो खें बिजाबाय थानो आं नोंनाव माला खें बिखो दिनैसो बिदों आङो साला सुआ मालाबाल' लोगो जानो बे ए बिदि बुंदों आरो बियो र' दे र' होमबा हेलौ बहा दं न'आवनो दंलै मानोबामोन गोख्रै फै नों जोंनि गामिनि लामायाव ए औ दे थांगौ नै गस्ला सोलायनानै थांसै र' दसे मा जाखो मानो लेंहरामोन मा जाखोसो होनदों नों बुहुमसाखौ मा होनहरा नों आंलाय मा बुंहरनांगौ जेबो बुंहराखै मिथिखागौ आं नोंखौ मेगन गोसा होननानै होस बुजियाखैलै आङो मा होनलाजोबखो नोङो बुजियाखै नालाय थादो जोब्बाय रायलायनांगौ गैला गुडबाय मा बुजि गैया बिजौ गैया खोथा गैया बाथ्रा गैया बोरै बुंबाय होनलांलाबायखो ओइ मीनाक्षी ओइ मीनाक्षी आयो मा बुजिया सोमजिया बोरै गुडबाय बिदाय लालांखो खस्थ' मस्थ' मोनदोंमोन आङो गोसोथोनो आयो दा बोरै जाबावनांगौ जाखो हैस Hey, masih sekali जों नायनो मोजां हायो हैस आयो फकस खालामथारनांगोन आंहा आयो बिदि सान्सखौबा नुनो मोनला जोंखौ आङो एबारखौसो लोगो मोनबाथाय डाइरेक्ट फकस खालामसिगोन इसिबां गावदां बिबारखौ खुंगार जानाय नङा ओरैनोबा बिबारनि सेर बेरे सिखिरिफ्रा बिरबायनाया जोबखाया थाब खालामना लानांगोन फैगोन ना फैलाराब्लाय दिनैलाय बे सिख्लायालाय ना थांग'बायसो आरो बुंगासिनायाव बैसां दिनैनि दिनखौ गाबोन मोनफिना होननाया नंमारगौलै मैयानो होसो बुंना लानांगौमोन आङो खायदा बुद्धि खालामनानै आहुमै खालामथारनांगौ मोजां सिख्लाखौ मोनाब्लाथ' जेबो सोलिनाय नंला
जारो बहा थांनो नागिरदों औ माबामोन माफा माने नोंना मा नाम आंनि नामा मैनाथि माबामोन आं नोंखौ मोजां मोनबायमोन दे मा आंनो एसे सम नांगोन आरामसे सानदो कन्टेक्ट नाम्बारखौ होलांखादों दे लादो 73 0 ए नोंसो मानसिनि आखला बिदि जायो मैनाथिनो मा एरना हरखो नोङो मा जाखो आन्देला जोब्बाय सोलां माबा बुंलाबायखोब्लालाय हा माथो जादों मैनाथिनो मा खोन्थाहरा नोङो मैनाथिनो बे फिसा स्टेटास होनायनि नोंखौ एसे बुंनायनिखौनो सहायनो हाथाराखिसै आरोखि नोङो एथ' ब्रेकआपसिम नागारलाय होलायथारबाय आरोखि नोङो एक्सप्रेस होनानै बिदि नङालै आंथ' जेबो खोन्थाहराखै ना मैनाथिनो खोन्थाहराखैबा बोरैथो बिदि जाखो